Thank you so much बयनिसिमबो आंखौ एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव गोजोननायखौ जासिहरबावबाय। खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन आरोना, माने मायबा मोनसे ब्लग भिडिअ बा माबा मोनसे ट्राभेलिं खालामनाय बा माबा मोनसे मावनानै दिन्थिनाय नङा। दिनैनि भिडिअआ एसेबाबो माने आलादा जागोन आरोना। स' नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला। दिनै माने गावखौनो गोसोखौ बिराद खुसिबो मोनदों आरो बेराफारसे दुखुबो मोनदों आरोना। ओमफ्राय मानो दुखुबो मोनदों मानो खुसिबो मोनदों होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबासो गासिबो मिन्थिजोबगोन। थ' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै, आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोनहा जायफोर आंनि भिडिअ नायगासिनो दङ नोंथांमोनहा प्लिज अननानै गाज्रि कमेन्ट्स खालामनो नाङा। आं जेब्लायबो नोंथांमोननि सिगाङाव माने हिन्जावनि लुक्स लानानैनो भिडिअखौ बांसिन लाबोखायो। बेखायनो दिनैबो आङो नोंथांमोननि सिगाङावबो माने हिन्जावनि लुक्स लानानै बेफोरबायदि देलायनानै भिडिअखौ लाबोदों आरोना। स' नोंथांमोनहा आंखौ अननानै प्लिज गाज्रि कमेन्ट्स खालामनो नाङा। फाइनालि लोगोफोर आं मेन टपिकआव हाबनोसै। आं बांद्राय माने फेक होनबाय थाला। ओरैनोथ' दिनैनि भिडिअआ बांसिन रायज्लायनायानो जागोन आरो, बाखि जेबो बायदिसिना बिदि खालामनाय भिडिअस नङा। जायफोर नायनो इन्टारेस्टेड नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। माने दिनैनि आंनि मेन टपिकआनो जादों इउटुबनि सोमोन्दै जागोन आरोना। इउटुबाव आं माबोरैहाय जार्नि खालामजेना, फार्स्ट जार्निखौ आं बोरै खालामजेना आं बेनि बागै एसे खोन्थागोन। नोंथांमोनहा मोजाङै गोसो होनानै खोनासंबानो जाबाय। ओमफ्राय नै लोगोफोर नोंथांमोनहा नैबेखौ नुबाय जानांगौ ना? बेखौ नुनाय जानांगौ। बेखौ नुनानै बयबो मिथिखाबाय जानो हागौ। ओमफ्राय लोगोफोर फाइनालि आंना गुगोल एडसेन्सआ सफैबाय आरो। ओमफ्राय सफैनानै आङो भेरिफाइबो खालामखांबाय। ओमफ्राय आं माने दाख्लैनो सफैदोंमोन आरोना। आं दाख्लैनो खिथानो सानदोंमोन बाट माने खिथानाय जायासै टाइम मिलायैयाव। माने हाखु दाखु आं भेरिफाइखौ खालामग्रोनाय जादों आरोना। आंना फाइनालि गुगोल एडसेन्सआ सफैबाय लोगोफोर। स' थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो जायफोर आंखौ बिराद अनसायदों, जायफोर आंनि भिडिअखौ नायदों, जायफोर आंखौ बिराद हेल्प खालामदों, बिसनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेलि थेंक इउ स' माच। मानो होनोब्ला आंखौ जेब्लायबो सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय। नोंथांमोननि अननायावनो दिनै आं माने गावखौनो साक्सेस जानाय बायदि मोनदों आरोना। ओमफ्राय आं इउटुब चेनेलखौ खुलिदोंमोन। ओमफ्राय माने इउटुब चेनेल खुलिनायनि जेबो माने रिजन गैयामोन आरोना। ओमफ्राय आं इउटुबाव जेसेबांनाखि माने साक्सेस जागोन आं बेखौबो सानाखैमोन। ओमफ्राय आङो इउटुब चेनेलखौ खुलिदोंमोन बाट आं बेनि बागै जेबो नलेज मोनाखैमोन आरोना। ओमफ्राय माने आंहा बिदिनो हिन्जावफोरनि एसे एक्टिं खालामनो मोजां मोनो, बिदिनो संनाय खावनायखौ इन्ट्रेस्ट मोनो, ओमफ्राय मोसानो मोजां मोनो, स्टेज पारफर्म खालामनो मोजां मोनो। बेफोरनि बागैसो आङो माने इउटुबाव आं एसे आंनि टेलेन्टखौ दिन्थिनो होननानैसो आङो इउटुबखौ खुलिदोंमोन आरोना। बाखि आं इउटुबनि बागै आं जेबो मिन्थिया, माने लाइफआव आं बेफोरबायदि साक्सेस जागोन आं बेखौबो सानाखैमोन इउटुब खुलिनायनि सिगां। ओमफ्राय नै माने खुलिनायाथ' ओमफ्राय आङो बहुद माने मोसानानैबो देखायदों, माब्लाबा कभार भिडिअ, माब्लाबा ब्लग भिडिअ, माब्लाबा संनाय खावनाय, आङो बेफोरखौ दिन्थिबाय थादों। ओमफ्राय भिउसआथ' ओरैनोबाबो फैखायामोन बांद्राय। ओमफ्राय माने आं बेफोरखौ नायनानै साबसक्राइबाराबो आंना इसिग्राब माने गैखायामोन आरोना। माने आं लाइफआव इउटुबजों आं मालाबाबो साक्सेस जागोन आं बेखौ सानाखैमोन। ओमफ्राय फाइनालि नै दा माने साक्सेस जानाय बायदि मोनदों आरोना। ओमफ्राय आंनि बे फार्स्ट इउटुब खुलिनायावहाय आंनि बेस्ट फ्रेन्ड, बयबो सिनायखायो आंनि बेस्ट फ्रेन्डखौथ', प्रेम बरगयारि, बिथाङा आंखौ बिराद माने फार्स्टनिफ्रायनो सापर्ट खालामदों आरो। बेनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बिथाङा आंखौ बिराद सापर्ट खालामदों। माबोरै सापर्ट खालामदों होनोब्ला माने आङो इउटुब भिडिअ बानायनायावथ' नोङो मानसि नांगौ जायोना, हारसिंथ' हाजोबा। जेनेबा नों संनाय नों खावनायफोरखौबोथ' नों हारसिं देखायजोबनो हायाना।
ओमफ्राय आंहाथ' बे समाव माने केमेरा स्टेन्ड जेबो स्टेन्डफोरथ' गैखायामोन ओमफ्राय बे लोगोआनो आंखौ ओरैबायदि माने माहायबा थांबाबो माहायबा मोसाहैबाबो बे लोगोआनो आंखौ ओरैबायदि हेल्प खालामोमोन आरोना बेखायनो आं बिराद मोजां मोनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच फ्रेम ओमफ्राय बिथाङा माने आंजों लोगोसे गैया दा मानो होनोब्ला बिथाङा मालाय बेरायहैदोंसो ओमफ्राय आङो बिथांजोंनो लोगोसे भिडिअसखौ लाबोनो सानदोंमोन बाट जायासै आरोना समा मिलायासै बिनि थाखायनो आङो हारसिङै भिडिअखौ बानायनाय जाबाय बिथाङा दा बेरायहैदों ओमफ्राय आं स्पेसियेलि बेजों मोनसे भिडिअस बानायगोन माब्लाबा सम लानानै बियो फैग्रोथोंसै ओमफ्राय माने आं भिडिअनि गेजेरजोंनो बिथांखौ थेंक इउ जासिहरबाय आरो भिडिअनि गेजेरजों आं थेंक इउ बुंनायखौ एक्सेप्ट खालामगोन होननानै आं आसा खालामबाय ओमफ्राय आंहा इउटुब खुलिनायावहाय जोंनि न'खरनिफ्राय जेबो अजद गैयामोन हानायमानिखौ माने जोंनि बिमा बिफाफ्राबो एसेबाबो हेल्प खालामखादों माने मेगनजोंनो नुखालांखानाय आरोना ओमफ्राय माने साक्सेसखौसो नुवासै ओमफ्राय दा माने बांसिन सापर्ट खालामदों होनोब्ला आंनि बिमा बिफा ओमफ्राय आंनि बेस्ट फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा आंनि आनै बांसिन माने दायो सापर्ट खालामगासिनो दङ बिमा बिफा गैयाब्लाबो बिमा बिफानि जायगायावहाय जोंहानि आनै ओमफ्राय दादा बिसोर सानैयानो आंखौ बहुद माने फिसा बायदि सापर्ट खालामगासिनो दं आरोना ओमफ्राय बिसोरनि अननायावनो आङो साक्सेसआबो जाबाय होननांगोन थेंक इउ स' माच दादा आरो आनैनिसिम ओमफ्राय जोंनाथ' दादाया दा गैया बेखौथ' आङो खिन्थाखादों जोंना दादाया माने सिलचरावसो दंहैयो होननानै माने साख्रिनि ट्रेनिं जागासिनो दं नालाय बेखायनो जोंहा माने बिमा बिफा थैखांनायनि उनावबो जोंनि आनै आरो दादाया आंखौ माने लाइफआव हेपि दोननो नाजादों आरोना गावसोरजों लोगोसे लाबोफानानै ओमफ्राय बिमा बिफा माने बिमा बिफायाथ' गैखालाखा आंनि जानांगौ बिसोरखौबोथ' बिसोर गैयिनि उननिफ्रायनो आंनो सोर होनो बेफोरबायदि मोनसे आंहा प्रब्लेम्सफोर जादोंमोन ओमफ्राय बिनि उनावहाय जोंहा आनै आरो दादाया आंनि जिउआव नांगौ जानाय माखासे बुस्थुफोरखौ जोंहा आनै आरो आनैनि फिसालायानो आंनो सुफुंनानै होजोबनाय बायदि जादों बेखायनो आङो गिबियावनो आंनि आनै आरो दादाखौ गोसो गोरबोनिफ्राय हाजासे माने साबायखर बावहरो आरोना ओमफ्राय बिदिनो इउटुब भिडिअसफोर बानायनायावबो माने किसुमान प्रब्लेम्सफोर जायो नोङो माखासे बबेबा जायगायाव भिडिअसफोर लाहैनो सानब्लाबो नोङो फैसा थाखानि खोथा थायो बहुतनो ओमफ्राय बेनि गेजेरजोंबो जोंहा आनै आरो दादाया माने आंनि मोनसे आं माबा मोनसे मावनो साननाय बुस्थुखौ आनै आरो दादायानो सुफुंनानै होजोबो आरोना गासिबो बहायबा मोनसे थांनांगौ बहायबा मोनसे भिडिअस लाहैनांगौ बहायबा मोनसे प्रग्राम थांनांगौबाबो जोंना आनै आरो दादायानो आंखौ हेल्प खालामो ओमफ्राय मोजां गाज्रि डिसिसनखौथ' जोंना न'खरावनो लाखायो बिराद माने अननाय मोनदों आरोना आङो बिमा बिफानि अननाय मोनाखैब्लाबो बिमा बिफानि अननायखौथ' माने थैजासिम बयबो मोननो हास्थायो बाट आंनि खाफालाव बेफोरबायदि गैया आरोना बिमा बिफानि अननायजों आं माने थैजासे थांनानै थागोन आंनि लाइफआव बेफोरबायदि गैया माने खाफाल गैया होननांसिगोन बाट बेनि गेजेरावबो जोंहा नै माने आंनि आनै आरो आनैनि फिसालानि अननायखौनो लानानै आं दिनैसिमबो थांनानै दं ओमफ्राय आनैमोननि दादामोननि अननायावनो आङो माने जेबो गाज्रि हाखराव गोग्लैफेराखै दिनैसिमबो ओमफ्राय दा नै माने आंथ' दा लाइफआव माने इउटुबाव साक्सेस जानानै गावखौ बिराद गोजोननाय मोन्दों लोगोसे आङो माने हिन्जावनि भिडिअ लाबोनायखौ नोंथांमोनहा बयबो गाज्रि कमेन्ट्सबो होयो मोजां कमेन्ट्सबो होयो बेथ' मिडियायावथ' बेफोर थाखायो गासिबो मोजां गाज्रि कमेन्ट्सआथ' फैखायो आरो सानना नाय नोंसोरनो जेनेबा गाज्रि कमेन्ट्सआलाय मालाय मानो फैया जानो मोजां कमेन्ट्सआनो फैदोंब्ला गाज्रि कमेन्ट्सआबोथ' फैखागोन ओमफ्राय आङो लाइफआव माने गावखौनो बिराद लाजिनायबो मोनो आरोना एखमबा समावहाय मानो होनोब्ला आं दिनै हौवा जानानैब्लाबो हिन्जावनि लुक्स लानानै नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअस लाबोयो बेसेबां लाजिथावना बेनि गेजेरावबो आरो नोंथांमोननि गाज्रि कमेन्ट्सफोरखौ नुनानैब्लाबो खोनासंनानैब्लाबो आङो सहायनानै थानांगौ जायो सोरबाया बुङो गाज्रि गाज्रि सोरबाया बुङो मोजां मोजां बांसिन मानसियानो गाज्रि कमेन्ट्स खालामो मानो खालामो गाज्रि कमेन्ट्सखौ आं दिनै माने सासे हौवा जानानैब्लाबो हिन्जावनि लुक्स लानानै आङो गावनि टेलेन्टखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो बा शेयार खालामनो होननानै सानफ्रामबो माने एखमबा मोसानाय एखमबा ब्लग
आंनि जिउआव मावलांनो साननाय गासिबो खामानिफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव मावनानै दिन्थियो आरो बेनि गेजेरावबो आङो बहुद माने मोजां गाज्रि कमेन्ट्सखौ आजावनो गोनां जायो गोसोआ एखमबा गाबखाङो एखमबा लाजिखाङो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नायनानै एसेबां गाज्रि कमेन्ट्स खालामो एसेबां मोजां कमेन्ट्स खालामो सोरबा मोजां खालामो सोरबा गाज्रि खालामो सोर साबसिननि कमेन्ट्सखौ नायनो नै दिनै आरो आं दिनै बहुद खुसिसो जानांगौ बाट आं गोसोआव माने खुसि गैया मानो होननानै बुङोब्ला आंखौ बहुद मानसियानो मोजां मोनो बे सैथो बाट बेनि गेजेरावबो बहुद गाज्रि मोनग्राबो दङ ना बिसोरनि कमेन्ट्स खालामनायानो ओरैबायदि माने गावखौनो लाजिखांहोयो आरोना माब्लाबा समाव बेखायनो आं बयखौबो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां कमेन्ट्स खालामगोनखौ बांद्राय गाज्रि कमेन्ट्स खालामबा गोसोआ गाज्रि मोनो माब्लाबा गाबखाङो आं नोंसिनि गेजेराव आं भिडिअनि गेजेरजों माब्लाबाबो गाज्रि ड्रेस गाननानै बा गाज्रि माबा मोनसे खालामनानैथ' आं पस्ट होआ माब्लाबाबो आं लाबोयो नोंथांमोननि गेजेराव हौवा जानानैबाबो माने हिन्जावनि दख'ना ट्रेडिसनेलखौनो आं गाननानै नोंथांमोननि गेजेराव आङो भिडिअस लाबोयो बेयावथ' जेबो गाज्रि कमेन्ट्स खालामनांगौ गैयाना माबा मोनसे गाज्रि ड्रेस गाननानै जुदि नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोयोब्ला नोंथांमोनहा आंखौ गाज्रि कमेन्ट्स खालाम बेवहाय आंहा जेबो अजद गैया आरो आंहा गोसोबो जाया मिथिबायना नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदि गाज्रि माबा मोनसे भिडिअस लाबोनो बा माबा मोनसे गाज्रि ड्रेस गाननानै पस्ट होनो आं बेखौनो आसा खालामो नोंथांमोनहा प्लिज अननानै बेबायदि बांद्राय गाज्रि कमेन्ट्स खालामनाङा ओमफ्राय आंथ' बेफोरबायदिखौ बुंनांगौ दरखार गैयामोन माने आंहा दिनै बहुद माने गोसोआव माने हेपि बुंनांगोन आरो माने आंहाथ' गुगल एडसेन्सआ फैखाबाय आं नोंथांमोननो खिथाखाबाय माने आंनाबो एबारनिफ्राय आर्निं जासिगोन आरोना जासिगोन माने जाबायखौनो साननानै लाबानो जाबाय आं बेखौबो माने नोंथांमोनहासो आंखौ सापर्ट खालामखादों नालाय आं बे भिडिअसखौ आङो लाबोनो सानाखैमोन बाट माने आङो गोसोआ थानोनो हायासै आङो भिडिअस लाबोथारनांगोन बेफोरबायदि साननानै माने आङो भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना बेखायनो आंथ' गासिखौबो नोंथांमोनजों शेयार खालामजोबखायो बेखायनो आङो दिनैबो नोंथांमोननि अननायजोंनो आं गावखौ माने साक्सेस जानाय बायदि मोनदों बेखायनो आङो नोंथांमोनखौनो माने गिबियावनो सिगांग्रो आङो ओमफ्राय आंना माने मालांखावनो साक्सेस जानांगौमोन आंना इउटुबावहाय बाट आंना माखासे माने साबस्क्राइबारा बहुत बुरजाबाबो माखासे डकुमेन्ट्स प्रब्लेमनि थाखाय आङो जायाखैमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा आंखौ इसिग्राब माने साबस्क्राइबार जाबाय बख'नानै जाखांलायबायसो बेफोरबायदि सानोमोन खोमा बहुत मानसियानो नोंना आर्निं जाबाय नामा होननानै आंखौ सोङोमोन आरो ओमफ्राय आङो जायाखै नालाय आं जायाखै होनोमोन आरोना आं बिदि थगाया आरोना आं माने जाखायाखै नालाय आं जाखायाखै होनखायोखा ओमफ्राय आङो दा जाबाय नालायथो आं दा नोंथांमोननो खिथाबाय बांसिन मानसिफ्रानो आंनाव कमेन्ट्स खालामो नोंना आर्निं जाबाय आरो सोरबाथ' कल्डआव बुंबावोसो नोंना आर्निं जाबाय नामा होननानै बा बेफोरबायदि जेबो जायाखै आङो बख'नानैबो जाखाङाखै आं मोनजाफेराखैनो ओमफ्राय नै माने दा बावैसो जादों आरोना आं बेखायनो नोंथांमोननि शेयार खालामबाय नोंथांमोननि अननायजोंसो बेखायनो नोंथांमोननि सापर्टखौ आंनो अलवेज नांगौ नोंथांमोनहा अननानै आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आं जेसेबां हायो नोंथांमोननि सिगाङाव मोजां भिडिअस लाबोगोन मोजां मोसानाय लाबोगोन नोंथांमोनहा आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय मानो होनोब्ला नोंथांमोननि अननायजोंसो मिथिबायना नोंथांमोननि अननाय गैयामोनब्ला आं बेफोरबायदि साक्सेस जानायनि लामायाव गैयामोन बेखायनो बयनिसिमबो आंनि साबस्क्राइबार आंनि फलोवार्स आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव गोजोननायखौ जासिहरबाय ओमफ्राय नोंथांमोनहा आंखौ मा मोजां नोजोरजों नायो ना गाज्रि नोजोरजों नायो बेखौ नोंथांमोनहासो मिन्थिगौ ओमफ्राय दिनैहाय माने आङो सासे हौवा जानानै हिन्जावनि लुक्स लानानै नोंथांमोननि गेजेराव बा ससियेल मिडियानि गेजेरावहाय दिन्थिनांगौआबो साधारन नङा नोंथांमोनहा बेखौ बयबो मिथिखायो आरो बेनि गेजेरावबो नोंथांमोननि गाज्रि कमेन्ट्सखौबो आं नायनांगौ जायो मोजां कमेन्ट्सखौबो आं नायनांगौ जायो अब्ला
ओंखायनो बयबो सुबुं माहारियानो जाय जेखियानो जायाथों मानो बयबो मोजां नोजोरजों नायनो सोलों जाय मानसिया गाज्रि नोजोरजों नायनो सोलोङो बे गाज्रि जायो जाय मानसिया मोजां नोजोरजों नायो बे मोजां जायो बेखौथ' नोंथांमोनहा बयबो मिथियो मानो होनोब्ला बे मानसिनि मेगननि नोजोरसो नङा होनब्ला बेखायनो मानसिनि स्टाइलफोरखौ नायनानै बा मानसिनि केरेक्टार्सफोरखौ नायनानै मोजां नोजोरजों नायनो सोलोंनांगौ माबा मोनसे गाज्रि भिडिअस लाबोयोब्ला माबा मोनसे गाज्रि ड्रेस गाननानै जुदि नोंथांमोननि सिगाङाव दिन्थियोब्ला नोंसोर बेखौ गाज्रि नोजोरजों नाय जुदि गाननाय जोमनाय थानाय स्टाइल केरेक्टारफोरखौ नायनानै जुदि नोंथांमोनहा बेनि सायाव कमेन्ट्सखौ खालामनांगौ आं बेखौ रिक्वेस्ट खालामो अन्नानै प्लिज नोंथांमोनहा बयबो गाज्रि कमेन्ट्स दा खालाम ओमफ्राय आं लास्टलि बेखौल' बुंनो सानो आङो भिडिअखौ नैबेनि थाखायनो लाबोदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनहा बयबोथ' मिन्थिखाबाय आंनि गोसोनि साननायखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायखाबाय नोंथांमोनहा बयबो माने आंखौ सापर्ट खालामगोनखौ आं मिजिंथिबाय आरो नोंथांमोनहा नायखायोखा आंनि भिडिअखौ आंबो मिन्थिगौ नोंथांमोनहा आंखौ सापर्ट खालामखायो जायफोर नायनो मोजां मोनो आंनि भिडिअखौ जोबजासे नायखायो आरो जायफोर नायनो मोजां मोना जायफोर आंखौ सैथारा बिसोर नायखाया बिसोर माने जास्ट ससे नायसै गाज्रि कमेन्ट्स खालामसै नङा होनब्ला बेबायदिसो ना जायफोर जोबजासे नायो ना बिसोरो आंनि भिडिअआव मालाबाबो गाज्रि कमेन्ट्स होआ मोजां कमेन्ट्सखौ आं मोनखायोखा बेखायनो फिन बहुत हेपि मानो होनोब्ला आंना गुगल एडसेन्सआथ' जाखाबाय नोंथांमोनहा मिन्थिखाबाय आङो शेयार खालामखाबाय थेंक इउ स' माच नायगिरिफोरनिसिम ओमफ्राय आङो बेबायदि भिडिअ खालामनो थाखायनो दिनैहाय माने ओरैबायदि मोजां देलायदों ओरैबायदि मोजां आर'नाइ लादों आर'नाइ फास्रा लादों आरोना ओमफ्राय दख'ना गानदों देलायदों ओमफ्राय माबायदि नुदों आं मिथिला नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय दा बेखौबो सोरबा गाज्रि कमेन्ट्स हरलायगोन स' बाय बाय